हेल' सनाफोर माबोरै दं? लोगोफोर मानसिफ्रा एसेग्राब मानो गाहायनिफ्राय एसे दावगालांबानो फेमास जाबानो गावखौनो गाव बहुद गोजौ थाखोनि सानना लायो आरोना मानसिफोरा बहुद गोजौ दोङो सानना लायो आरोना मानसिफोरा ओ, एसे दावगालांबानो मानसिफोरखौ नाया गोरिबफोरखौ नाया आरोना बिसोरा ओ, जेबो साननाय गैया आरोना खालि बिसोरनो नांगौ खालि टका पैसा सब कुछ चाहिए पैसा होननाय बायदि जासिगोन आरोना बिथांमोननो बेखौनो सानदों आं दानो दं दानो गैया संसारा नङा होमबा मानसिनि जिबनाबो थिग बिदिनो आरोना दानो दं दानो गैया मानसिनि जिबन दानो स्रोब थैना थांगोन हा बिदिनो थांनाय बृहस्पतिबार ना बुधबार बिदिनो जिथु गाजिनि फिल्मनि डाकु पार्ट लानाय बिथां प्रदीप वाटान ना मा बिथाङाबो थैलांबाय आरोना केन्सार बेमारजों बिथाङाबोथ' बहुद एक्टिं फिल्माव खामबाय आरोना बहुद बिदिनो बहुद फिल्म दोंसै आरोना बिनि एकदम एक्टिं खालामसिगोन आरोना फिल्माव बहुद फैसा खामायो नाथाय बहुद मा होनगोन बेखौ बिल्डिं लुना गालांबाय बिल्डिं लुनो हादों बिथाङा 10 ताला ना खैतालाबा दङ आरोना जि गोजौखा 10 तालानि बारा बांसिन बावसोदों आरोना बेखौ आं बुंनो साना होमबाबो बिथाङा थैनानै थांबाय दा बिखौथै बिथाङा न'खौ लांनो हायासै गारना गालांनांबाय नङा होमबा थिग बिदिनो आरोबाव सासेबाव थैबावदो आरोना जेखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो बाहुबालि नायनि फिल्म दंमोन आरोना बाहुबालिनि एक्टरा दाखालि बिथांजों लोगोसे हमब्रा हमबि आरोना थैनाया हमब्रा हमब्रि थैलांबाय बिथाङाबो एक्सिडेन्ट जानानै थैबाय आरोना बिथाङाबो गारलांनांबाय बिदि गोजोन संसारखौ बे बुहुमनिफ्राय गोजानाव गारना गालांनांबाय आरोना थिग बिदिनो नोंथांमोनाबो बिदिनो फेमास जाबाबो गाहाय थाखोनि मानसिफोरखौ हेफाजाब खालाम आरो नायलां आरोना नोंथांमोना बयबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौ बुंग्रोनाय थाबाय आरो हेल्प खालामगोन एसे दावगालांबानो मानसिफ्रा नाया आरोना पुवार मानसिफोरखौ बिसोरा दंना गैया न'खर बिदिनो गोनां ना गैयि बेफोरखौ नायनो थाङा आरोना बिथांमोना खोब गावसोरनिखौल' सानो आरोना बिथांमोना गोबां बिदिनो मानसिफोर दं एसे दावगाबानो बहुद माबायो आरोना गावखौनो गोदोर सानना लायो आरोना मानसिफोरा फैसा दोङो होननानै बिदिनो बहुद पावार देखायो आरोना मानसिफोरा थिग बिदिनो नोंथांमोनाबो बिदि गाज्रि गोसोनि दा सान आरोना बयखौबो बुङाखै साफा साफा दोङो आरोना सोरबा सोरबा बिदि दं बे संसाराव लोगोफोर बहुद गरम बोथोराबो आरो नोंथांमोना बयबो फल' खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा बिदिनो गोबां एक्टर एक्ट्रेसफोर दोङो बिथांमोनाबो सोरबाफोर लिंहरबायोबा ओरै नांगोन आरोना मानि पैसा हो तो कुछ भी है होननायसो जाबाय आरोना दानि जुगाव नों माबा मोनसे बिदिनो बाहेराव भिडिअ खालामनो बा रिल्स बनायनो बा ससे एलबाम बनायनो होनबाला बिथांमोना एसेबां नांगोन होनना बुंगोन आरोना होमबासो सहैगोन वाव what a beautiful joke बेखौनो बुंनो सानो बिथांमोना फैसा लायो 30,000 50,000 बिदिनो 60,000 बिदि होबासो थांगोन नङाबा आं थाङा नङाबा आं थाङा
सोरबा बुंगोन 80,000 1 लाख होबासो थांगोन नङाबा आं थाङा हो नङाबा आं एलबाम खामहैया बिदि अबस्थायाव फैयो आरोना बिथांमोना फैसायालाय मा दानो दं दानो गैया ना होमबा सनाफोर गासिमोन हो बुंदोंमोन नंगौना नङा फैसाया दानो दं दानो गैया बिनिखायनो फैसाजों लोब्बा दा खालाम गासिमोन थ' दिनै भिडिअ'आ बिसिनोसै मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै मोनसे आरो फल' खालामनानै जाबाय आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायगोन बाय बाय टाटा